जारौनि मुङानो जाहैबाय जिउरानि मुसाहारि ओमफ्राय बिथाङा जोबोद मोजां मोसानो गोरों आरो बिथांनि दा फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअ फैगासिनो बिथांनिनो चेनेल जिउरानि मुसाहारियाव नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन आरो बे मेथाइखौ रोजाबदों नितामनि बयनिबो सिनायजानाय नितामनिया बिथांनि नैबे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ खनदों आसा खालामो बयबो नायगोन आरो अनसाइगोन होननानै गोजोनथों। थेंक इउ आब' हेलेना आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच थेंक इउ। दिनै आङो आंनि अफिशियेल भिडिअनि शुट खालामफैनो आरोना नै आङो दसे मेंनानै दसे गेलेदों नाथाय आं आसा खालामो आंनि भिडिअखौ बयबो नायगोन लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन। लोगोफोर जोहोलावफुरि पार्कआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समायना रमायना मुसुखा दं।